गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ बाक्सायाव सास्त्र सिमा बल एसएसपिफोरनि बाखनायथाव खामानि। बारहुंखाजों सिलिंखार जानाय दुखुथिया नखरफोरनो जाग्रा आदार राननानै होनायजों लोगोसे लोमजानाय साजानायनि सावस्रि फाहामथाय होदों एसएसपिफोरा। एसएसपिफोरनि बेफोरबायदि सुबुं समाज सिबिनाया थारैनो बाखनायथाव खामानि। बिथांमोननि बे मोजां हाबाखौ रायजो राजाफ्रा हाजासे गोजोननाय मोन्दों आरो इयुनावबो बेफोरबायदि हेफाजाबखौ मोननो दुखुथिया रायजो राजाफ्रा मिजिं खालामदों आरो बिथांमोनखौ हाजासे साबायखर बावदों। मैया क'क्राझाराव आसाम रायजो कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बर'आ आगान हैदों। साननैसो सिगां गुजरातनि एमएलए जिग्नेश मेपानीखौ क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामनायखौ थाबैनो हगारनांगौ होनना बुंदों कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बर'आ आरो अब्लासो गुजरातआव गोजोन फैगोन होननाबो बुंदों। गुजरातनि आबहावा आदार जाग्रा गासिबो आलादा। बे समाव आसाम पुलिसआ क'क्राझार पुलिस थानायाव जोबना दोननाया गनायथाव नङा होनना बिथाङा बुंदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ फैगौ 22 एप्रिलाव जानो गोनां क'क्राझार टाटा केन्सार देहा फाहामसालिनि बेखेवनाय हाबाफारिनि थागथियारि खालामनायखौ सावरायनो थाखाय मैया क'क्राझाराव मोनसे गोनांथार सावरायमेल खुंनाय जायो। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिया बे फाहामसालिखौ 22 एप्रिलाव बेखेवनो फैगोन। बे सावरायमेलाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी, मावफुं सोद्रोमा अरुण कुमार दे, एमसिएलएफोर आरो अल टिसिएलसि अफ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सोद्रोमाफ्रा बे सावरायमेलाव बाहागो लादोंमोन। बर' महरगिरि आफाद, बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन एबा सुंद'यै बिसानि गोख्रों थांखि। मैया चिरां, क'क्राझार जिल्ला आरो मिरु बिसानि बानजायनायाव काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे मावसुमा मेल खुंफुंनाय जायो। रनेन नार्जारि आफादगिरि महरै सालायलांनाय बे मेलाव गुबैयै बिसाजों बेन खालामजानाय महरगिरिफोरनि सायाव माखासे गोख्रों बिथांखिफोरखौ आजावनाय जायो। बिसाजों आजावजानाय मख'जाथाव बिथांखिफोरा जादों सेथि बिथांखि, बेन खालामजानाय महरगिरिफोरनि प्रडाक्शनाव बिसानि सोरबाफोर महरगिरि खामानि मावहैयोब्ला बै महरगिरिनि सायाव 2 लाख रां फाइन बोखांनाय जागोन। नैथि बिथांखियाव दङ बेन खालामजानाय महरगिरिफोरखौ लेंहरनाय जौसाङाव बिसानि गुबुन महरगिरिफ्रा बाहागो लाफादेरहैयोब्ला बै महरगिरिनि सायाव 2 लाख रां फाइन बोखांनाय जागोन। थामथि बिथांखियाव दङ मोनफ्रोमबो जिल्लानि डिसिनि सेराव बेन खालामजानाय महरगिरिफोरनि खौरांखौ लाइजामनि गेजेरजों फोरमायनाय जागोन, जाहाथे डिसि बिथाङा बेन खालामजानाय महरगिरिफोर थानाय प्रग्रामखौ खुंफुंनो थाखाय गनायथि होआ। ब्रैथि बिथांखियाव दङ बिसानि मोनफ्रोमबो जिल्ला आफादनिसिम आजावनाय बिथांखिफोरखौ फोरमायहरनाय जागोन। लोगोसे बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनिसिमबो आजावनाय बिथांखिफोरखौ फोरमायहरनाय जागोन। बे मेलाव मिरु बिसानि दैदेनगिरिफोर फारियै रजेन नार्जारि, दीपक कुमार रामसिंहारि, गुरु पबित्र बर', पंकज लाहारि, सपन कुमार ब्रह्म, थाख्लाय मिजिं नार्जारि आरो गुबुन गुबुन जिल्ला आफादनि नेहाथारि आफादगिरिजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोरा बाहागो लायो। जोबथा खौराङाव दङ जों बयजोंबो सिनायजानाय बि बयसनि गोमोथाव खौरां। सोमोनांथाव आरो आलादा रोखोमनि भिडिअ खालामना लाख लाख सुबुंफोरनि गोसोखौ जै खालामनो हानाय बि बयसखौथ' रावबो मिथियै गैला। बि बयसआ आलादा रोखोमनि फाव फेशनजों रंजाखांहोनाया बयखौबो मुजिहोयो। गोदान गोदान टेकनिक आरो गोमोथाव गोब्राब नाजानाय भिडिअफोरनि थाखाय बि बयसआ आलादा महरै सिनायजायो। दायो फेसबुकआव बि बयसनि मोनसे बैसागु फांसनाव गावनि बाइकखौ स्टेजनिफ्राय गारहरनाया बयखौबो सोमोहोदों। जानो हागौ बे भिडिअखौ बि बयसनि चेनेलावबो नुनो हागौ। बे भिडिअनि सायाव गोबाङानो गोबां बानबुंथि होदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।